Hello लोगोफोर नोंथांमोन बे ब्लॉग बायदिसिना फिन खेबसे बरायहरनाय थाहरबाय तो गाइस आरो दिनै मोनसे निउ ब्लॉग लानानै फैलायबाय गाइस तो जोङो दा थांबाय आमाइहानाव माने साइकेल लायनो तो दिनै ब्लॉगआ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस तो आं मा खालामगोन दिनै बहाबा बेरायगोन हाय गाइस जोङो दा कावासाकियाव थांनोसै मा होनो नै कावासाकि लाना फैबाय कावासाकि बेरायगोन बुरा तो गाइस दायो थांसै आमाइहानाव साइकेल लायनो जोङो तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय Kali ini saya salah lagi, Mas. Oh, salah. Aku jangan kita dengar. Oh, guys. Sudah sampai dah. Sudah lama. Sudah ada. Apa? Kali ini. Apa dia? Wow, oh, dah, mau. Lên đấy trời hả để hứa mưa đang dừng bay xe con là bay nào đang xí đã đang xe nào đi làm cái gì đâu Hey guys, साइकेल खोदोना लाबाय दायो थाङो जों बर बागान थिं बेरायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबसिन नायलांबाय थाबानो जाबाय मा होनो गाइस A few moments later So guys नै जों थांबाय थादों बर बागान मोनहैसिगोन ब्रा थांबाय गाइस नायलांबाय नोंथांमोना ब्रा कावासाकि 5 minutes later मा जाखो तो गाइस नै ओमफ्राय जोङो बर बागानाव हाय नाजेरा माने बिफां होनजादों आसलाय तो गाइस नै जागाया माबायदि गाइस एकदम मजा एलबाम बानायनो बराय जादों ना होनदा थांनाय बोसोराव बेखौनो बानायदों जों ओइ मोनसेयावसो बानायदों ना जायगाफोरा बायदि जाना दं दा नाजारा बरिया जाना दं दे तो गाइस जोङो माने गाइस बे डाइरेक्ट फैखाबाय आरोना जोङो तो दायो जायगाफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना एसेबां समायना रमायना ओइ थिंफोराव बिराद गोजानलै देखायजोबनानै नङा लामाखौसो मजा नांगौ लामाफोराव लामाखौ देखायनो गाइस लामाया मजा हिप हप तो गाइस ओरैनो टाइम पास बेरायनो फैबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजांबा नायबाय थाबानो जाबाय गाइस तो नै ओरैनो टाइम पास बेरायनोसो फैदो दे गाइस जोङो गोसो गैयामोन ब्लग खालामनो ओरैनो जास्ट ओरैनो खालामबाय आरोना तो गाइस नै दा बरिया जाना दं लामाफोरा नै बिफां लाइफां होनो दिनै आइथिं बोसोरसे बारबाय खोमालै बेयाव ब्लग बानायदोंमोन आङो बे बोसोरसे बारबाय मजा जाना दं भिउआ तो गाइस जोङो दायो फट' मोननैसो शुट खालामबाय बेनिफ्राय दा नाव थांलायनोसै तो नाव थांनानै मा खालामनाय जायो नायनोसै आरोना बेनो थांसै मा होनो
गाइस नै दायो न'आव मोनफैनानै आङो भिडिअ एडिट खालामबाय थादों ओमफ्राय नै माउस थ' एसे प्रब्लेम जाबाय थादों माउसआ दायो गाइस थ' गोदान नालाय गोदान मावनाय थ' मजा नाङो दे एडिट खालामनो गाइस थ' आं दायो जना दं माने जिरायना दं आरोना थ' बे नै दायो पुरा एडिट खालामनायाव माबा मोनगासिनो दं बेनो ओमफ्राय थ' बेनिफ्राय एडिट खालामनो मोजां जायो बाट आंना अफ जालाय दसे 10 मिनिटसो थानानै अफ जालाय बिदि जाबाय थादों दा गाइस भकतपारायाव थांनांगोन आरोना थ' मैया लाबोनाय दखानाव थांनाय जायोना जाया नायनोसै गाइस बे बांद्रायबो रोङा नालाय थ' मा जादों सोंनांगोन दा ओमफ्राय गाइस थ' दा भिडिअ एडिट खालामखांसै दा थांसै थ' गाइस भिडिअ एडिट खालामनानै दसे उन्दुबाय आरोना उन्दुनानै आं दायो सिखारबाय थ' दाबो एसे माबायाखै दा थ' गाइस बहुत गोबाव जाबायमोन आं माने साइकेलखौ उलि होआखैमोन थ' दिनै नायनोसै ट्राइ खालामना नायगोन गाइस उलि होगोन दिनै सप्तासे बारबाय खोमालै साइकेल दोनहैनाया गाइस दाबो थिग थाकैनो दङ थ' पेडेल गैया पेडेलनि खारनाव बिराद डिस्टार्ब जायो आरोना थ' मा मोनसे आरो गोरिब जिबन फैसा गैया मालायफोरा DSL लादों बैसागुनि फट' जोंफोरना आरो मा फैसा गैया बेनि थाखायनो साइकेलनि माबाखौनो फाखाबनो हायाखै दाबो थ' गाइस थोदोंब्ला थांसै उइलि होनो एसे उइलि हैनोसै थ' बहुत गोबाव जाबायना दिनै हागोन ना हाया नायनोसै आरोना गाइस A few moments later. स' गाइस दायो आं न'निफ्राय ओंखारबाय साइकेल लाबाय नै ओमफ्राय थांसै दा इथिं लोगो सासे दङ थांसै औ फै मजा नांदों थ' गाइस बे माने गुमैनि मबाइलजों लानाय भिडिअफोरा माबायदि कमेन्ट खालामहरबानो जाबाय केमेराया मोजां दं नामा थ' कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना गाइस माबायदि नुयो थ' नै लोगोफोराबो दङ आंथ' गाइस मोजांखौनो नांदों केमेराखौ मजा नांदों जोंफोर आरो गैयि मानसिना दा बेफोरजोंनो एसे मोजां नाङो थ' आरो दामि दामि सालायबा देनां बेफोरखौ मोजां नाङो आरोना थ' गाइस जोंनि थाखाय दा बेनो बेस्ट जाना दं आरोना बेखौनो मोजां नाङो आंबो थ' नायनोसै आरो उनहालागै मा जायो नै जिरायनानै दं बेनो जोंनि जिरायग्रा जायगाया मजा बेयावनो जिरायनो होयो ओंखाम जाखांनानै मालाय कलाव बिजि हेलौ तुमसे ना हो पाएगा हेलौ दानना होबाय थ' गाइस जोङो मोनफैबाय जायगायावहाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय उइलि गानैसो हैनोसै आरोना थांनाय जागोन ना जायाथाय भकतपारायावहाय दिनै थ' माबा जाबाय थादों आंबो मिथिया आरोना थ' मैयासो फार्स्ट टाइम बायदों आं बे माबाखौ माउन्स ना माउस बुङो बेखौ बायदों आरोना थ' नायनोसै गाइस नायबाय थादों भिडिअखौ दा उइलि हैनोसै मा होनो तो है गाइस वीडियो को माबोरै नायखौ कमेन्ट खालामबानो जाबाय तो यार बहुत थक चुका है मैं तो बिराद मेंबाय आरोना तो गाइस बे टार्निंनिफ्राय बे टार्निं फैदो उइलि हैनाया लासै उइलि हैनाया तो भिडिअखौ माबोरै नायखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना तो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला सब्सक्राइब करके जाना ठीक है तो गाइस बाय बाय।